รอरिलीफ कैंप ये हाँ थारा मगुमोन लाइब्रेरी थागोन दां माबायाव दसे लाइना फैब्रु जागोन दां ना मा होनो बिसिग्ल' नांबावगौमोन मा खेबबावनांगौ खेबखाबाय माथो आरो खेबबावनांगौ खेबखाबाय बुंनानै ला जोंना बिसोरनाव जोंनि नाम्बार दंखायो नालाय बुंनानै ओमफ्राय कलगेटजों ब्रासजों एसे गाबोन सफैगोन कलगेट ब्रासआ हागिस मोनसे लाना फैदो हागिस गथ' गोरलै सासे दंमोन दं लाबोदों होमबा लाबोनो होनला दंखायो न' जों माबा माने बिमानि गाइखेर ओंखारा होननायखाय जों लेक्ट'जेनल'सो बिहरदों दङ हागिसाबा जेनेबा आं मैया एसे थाब मिथियासै नालाय गोबां नङा बिस्रा आरो गथ' गोनां ना लबथ' नङा दायो नांगौ जानायखायसो नांगौ जानायखाय आरो बे लब जानाय नोंसोरहा जेबो उपायानो गैया बिसोराबो ओमफ्राय बे थानायफ्रा एसे माबाफोरखौ मोजां खालामनानै थादो कम्बलफोरखौ मोजां रोगाजोबो बिदिनो साइड साइडनि बायदि खोजोबना लादो नङाबा दैया हाबगोन ना दिनैथ' उन्दुनो हाला नङाबा लेवार सेवार मानबायलाबायगोन ना माने थखथा हानानै गोजौ बैसां बानायनांगोन गाबोन अबा माबा खोना दङ सिमलि दंफांनि गाबोन बिदि रायलायदो आरो बिसोरो एसे गोजौ जेनेबा हानिफ्राय गोजौ जाना हाथाराव उन्दुनाया दायो दैज्लां बोथोराव जाया माने गेसा हाबो नालाय थानो हाद्रायथाराबा सोरनिबा बारान्दाफ्रावबो बारान्दाखौ सोरनाबा बारा बुरजाबो फेमिलि नंखाया नालाय न'बाल'सो गोबां बनायनाया बिदि जानांगौमोन जे खनसेयावनो जाखानांगौमोन मोननै दा बेलेग बेलेग जाबाय नालाय गेजेरावबो दै सारसनसिगोन बिदि जासिगोन दा खनसेयावनो जुदि नांखानायमोनबा एसेबाबो गेजेरनिया सरजाबनाय जानांगौमोन आरो बिदि जागौमोन दे बारा एसे सिन्था खालामबाय थाना दे इसोरनि माया नालाय जेनेबा दैबाना जादों जोंफोरनाव बारहुंखाबो थांनो हागौ बेफोरबायदि बुंनो हाया आरो सोरनि भाग्यआव मा दं बेखौ जेबो आफा बोराइ बाथौनि अननायाव रावबो जेबो जाया बे गासैबो माबा जाजोबगोन रावबो बुजिस'नो हाया बिदिनो मावो
Ay, mana na mi ka